Ayo ayo, नै मैसोआ दाखालि मानसि सौनाया मैसोआ नै नै गिलुलु दे खोन्थादो सा गायबाला मा मोनो बा दे लागाव दे टेंगे जाबाय हायदो नायसै हेलौ लोगोफोर बरायबाय आरोबाव बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो दिनै मा थांगोन नोंथांमोना एसे हमना नायदो आरोना हाजिरा मावहैनोसै हाजिरा खामानिया जाहैबाय नोंथांमोना दा नुबानो मिथिखायो आरोना खामानिया मा नै हाजिरा मावहैग्राफोरा जोंहा बोराय बुरै होलांसिगोन फैसा मोनगोन आरोना खामानि मावबासो फैसा गैला सोरो सानै सेंग्राफोर थांबाय थादों जोंबो थांगासिनो आरोना दायो नायनानै थादों नोंथांमोना नुगोन आरोना मा मावगोन दिनै खामानि मावगोन दिनैबा नै नाबानाय आंनि खामानि जों जाबाय दानि जुगनि बेकार सेंग्रा हाजिरा मावना जाग्रा हाजिरा मावना जाग्रा बाब ओइ उनथिं नाहर हाजोखौ माबायदि नुदों हाजोआ बरियानो आइयाव आरो ना मावगोना हाबाय आइयाव हाजोआ थिंनिफ्राय जों गामिया आइयाव मावहैगोन जों आइयाव नायलांबाय था जों बोसोर नाहानाव सा गायना हैदों इखौ नै ओमफ्राय दा बे सा फुलिखौ गायगोन जों बोसोर नाहानाव ना बोसोन नोंनि सा बागाना दे खोन्थादो सा गायबाला मा मोनो बा मा मोनो सा गायबा फैसा मोनो बेयाव सा गायजोबसै दायो हा ओंखामबो जाबाय दायो जों बेयाव गायसिगोन आरोना हाजिरा मावसिगोन नायलांबाय थादो माबायदि गायगोन जोङो फाटाफाटि नै गायजेनबाय आरोना सा बिलाइखौ ओइथिं जावग्राफ्रा जावगासिनो गायग्राफ्रा गायगासिनो नैबायदि जावो आरोना गन थुनानै बिदिलायालै ओरै गोजौ खालाम आंखौ ला दे सोंदो फैसा बोसोनाबो गायगासिनो जोंहा सा फुलि सा गायदों बोसोन इथिंबो नै जावग्राफ्रा जावगासिनो गायग्राफ्रा गायबोगासिनो थिं आरो हाजो खाथिसेनो गायगासिनो आरोना आंबो नै बेबायदि गनखौ थुलांगासिनो आरोना ओरै सुयै दान्दा गनजोंनि आंखौ मादि गायदों नै सेंग्राफ्राबो लागावदों बारबो दङ सान्दुंबो दङ आरोना मजा नांदों खामानि मावनो हाजोबो दं ओइ उनथिं नै बार ओरै खामलायनानै खामानि मावनो हादों आरोना आराम बार खोलो खोलोखै
साहा लोंनायनि टाइम जाबाय जाहा बोसोना साहा लाबोदोंनो ना बोसोन साहा लाबोदों ओइलाय बोसोना साहा लाबोबायनो मोनलोंसिगोननो जोंहा गायबायलै जाब्राहैनो दसे साहा लोंनो मोनबाय आरोना नै गाइखेर सादों लाबायनि बोसोनाबो बिस्कुट जादों बोसोन साहा लोंगोन साहा लोंग्रोनोसै बिस्कुट सोमना जाग्रोनोसै ओइ रिसार्ज खालामनांगौनो मालिका माबायदि रिसार्ज मानसियाखै नोंलाय रिसार्ज नांगौ आं जाला आहा जाखाबाय नङाबा बेयाव आंबो जागोन जुमाय लोंदोंनो इसां बुरजा गायनो हाबाय दिनै ना बोसोन जाब्बा गायनो हाबायना जोङो नों खैथा गायखो मोनथाम ओमफ्राय दायो साहा गायखांबोला मा मोनगोन हा इदि नायना खिथियावलाय मा मोनगोन सानाबो हाबहां जादोंसै नै बिलाय जों गायखांबाय होनलाय देलाय बोसोरना हरदो केमेराथिं गायखांबाय होनना बुंदो दायो मा मोनसिगोन गायखांनायनि मा मोनगोन फैसा मोनसिगोन गायखांनायनि ना बोसोन ओइ थिं बस फैदो थांसै गायखांबाय आरोना दायो थांसै आयौ आयौ नै मैसोआ दाखालि मानसि सौनाया मैसोआ नै गिलुलु इयावसो दंफायो हाग्रानिया ना बोसोन गैलाय नै नै गिलुलु नाहरदों यौ थांसैलाय जानाय नंला थांसै ना बोसोन नै गिलुलुहाय सौगोनलै थांसै ओइ बिस्कुट गाइखेर साहा खामानि जोबनायनि बरियानो ना बिसोरना बिस्कुट लाबाय दायो खामानिनिफ्राय फैबाय दुगैबाय दायो मोनाबिलि ना रेस्ट बार जाबाय आरो लामायाव नै दसे खामानि मावखांनानै जों बेबादिनो आरोना साहाफोर गायनाय माबा मोनसे मोननाय खामानि मोनब्लानो मावलाङो आरोना उपाय गैया माथो खालामनो आरोना गावनि थांना थानायनि थाखाय बयबो मावना जाखानांगोन आरोना नोंथांमोना दिनै भिडिअखौ माबोरै मोनखो आरोना कमेन्ट सेक्सन गेजेराव फोरमायलायगोन न बोरै मोन्दों आरो लोगोसे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार लाइक खालामनो हागोन खावलायनाय थाबाय दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर उनाव लोगो मोनलायसिगोन आरोना बाय